खुलुमखा दिनै 13 तारिख मे हाय कासे कक साख्लायमोन दिनै आंबो कक साना मुसुबो स्पेशली दिनै एडीसी नि तयै त्रिपुरा ट्राइबल एरिया अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल आबोनि मियाद 17 मे को पाइनाय बरनि टाउन 5 बছর पुरानोखा फियाबा जों जतन साइमानो सारा भारतबर्षरो दिनै कोरोना भाइरास कोविड-19 तयै बेलायखि बिरमानखौ फाजा बनि बाबै दिनै 50 दिन हायखा 50 days जों लकडाउन घोषणा माखायखा अब कोरोना भाइरास पेंडेमिक नि बागै जों कुनु साउन्ड चलायलिया उ लकडाउन खायनि बागै जों जत्तन साइमानो कुनो सामंगलिया आरो नि सरकारनि कक जों मामानेव ऑल इंडिया जों लकडाउन खायरिखा आबनि बागै जों दिनै एडीसी इलेक्शन ना दंमाने किन्तु आ इलेक्शन जों खालायमालिया आबनि बागै दिनै जों अमन मासलायखा जे दिनै इभेन आसामो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउंसिल but already election घोषणा खायजा किन्तु बहायनो इलेक्शन अंगमालिया आबंगै नि बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट काउंसिल बहायनो बीटीसी of बहायनो बरो दिफार केमा रखा जों टाइम साइमानो संविधाननि मते as per the constitution of India 6th schedule area of डिस्ट्रिक्ट काउंसिल नो যদি টার্ম পাইखांखे आबो गवर्नर नि इच्छा गवर्नर आपनो हस्तक्षेप खालायो Government has a discretionary power. Abani bagai Tripura bahayno जों मियाव जों दिनै कैबिनेट मीटिंग खायखा दिनै कैबिनेट मीटिंगो जों गवर्नर नो दायित्व रैमा रखा तब गवर्नर 17 तारिखनि परे हंखाय गवर्नर डिसिजन लानाय आबो जों सायंखा गवर्नर एस पर रूल ब दुइटा ऑप्शन दंगो एकटा ऑप्शन खाय ब आपने एक्सटेंड खायमानो फॉर 1 year एक बছर बाब एक्सटेंड खायमानो हायंखबा आ प्रेजेंट गवर्नमेंट नो एडीसी अथॉरिटी नो गवर्नमेंट सबायै ब कताल खायबो एडमिनिस्ट्रेटर ब निउ खायमानो ओंखाय आबो तिनि कैबिनेट जों सिद्धांत खायखा आबो एस एडमिनिस्ट्रेटर खायसिनाय गवर्नर ब एडमिनिस्ट्रेटर अपॉइंट खायसिनाय आबो गतिनि सिद्धांत दंखा आबनि बागै जों जतने सिगो दिनै as per rule as per constitution अब सांगमा खायो अब केबो इच्छाय खायमानिया अब जों जत सायमाना कोरोना भाइरास ओंमानि बागै सुदु त्रिपुराव सिमिया सारा भारतबर्षरोनो जे अब हायतिनि इलेक्शन ना दंमानि फॉर एग्जांपल दिनै बड'लेण्डआव आरो बंगलिया आरो अलरेडी डिक्लेयार खायजासि जों ज डिक्लेयार खायमालिया आबनि बागै जों as per rule as per constitution जों आबनो माने माचलायनाय की इलेक्शन की अब स्टेट में इंडिया नि जे कोरोना वायरस पा के तसे इलेक्शन इन फिनाय अब ऑलरेडी आफ्टर 17 मे अब गवर्नर याव थांसिनाय गवर्नमेंट इच्छा खायखे ब सिचुएशन स्टडी खायनाय सिचुएशन स्टडी खायमानि परेबो ब आरो आइनो सय दङ जे कायसा 6 month within 6 month ब आबनो इलेक्शन डिक्लेयार खायमानो maybe after 3 month or 4 month अब बनि इच्छा अब सिचुएशन नॉर्मल हंखाय जरि एटमॉस्फेयर काम हंखाय ब within 6 month maximum 6 month तमाने ब within 6 month ब इलेक्शन डिक्लेयार मखायनाय अब न दिनै as per rule as per constitution आबनि बागै जों केबो ओ जागा जों कोनो मिसआंडारस्टैंडिंग बा बुल बुजाबुजि उनाने करै जों as per rule as per constitution अमो सामखायक दङ अब कैसे पॉइंट ते कैसे साइमानो जे तिनि त्रिपुरा राज्यगो जों जतन साइमानो सेकेंड फेज नि लकडाउन और कोरोना भाइरास नि बागै आजरागो स्पेशली जों आं कक थाना मुसुबा जागा दिनै स्टैंडर्ड पर्सन जेब्रो फाटा दं जाय दंनायाव लकडाउन नि बागै गोबां मानसिनि त्रिपुरानि बराव तमा त्रिपुरा सात मावानसा गोबां मा फाटर को जाय दंखा दिनै स्टूडेंट रक ते दिनै माइग्रेंट वर्कर रक जो होटल सामन खालायनाय
माने ने चाखैबा खाय दंनाय बा जेकुनु बरकनि आरो रुगनि थांनाय फा थांनाय अय गोबां मा जों 3 पॉइंट 13 तारिख पॉइंट जों हिसाब माखा ओ जागा पोर्टाल लो जों बुं लिस्ट मामानि लेटेस्ट जों मामानि अप टू 13 तिनि जरा 5टा 15 जरा जों खबर चिनर लिस्ट फायखा अरा चिन प्राय जों नुखादा 41,491 जों बुं लिस्ट माखा about different state of in portal of report jumaka or the Sunukha maximum Sunukha Karnataka Bangalore Karnataka was Sunuka prime 14,619 Tinaro Tiprane Nini Tiprasa Bavancha or standard person subject among Karnataka Sunuka second Tamil Nadu Chennai Tamil Nadu Sunuka 9,139% standard person Tamil Nadu. Ketini third position Pagatini Nanka West Bengal Aro 6,738%. One person Nukatini Maharashtra Mumbai Aro Bhino Prai 2,869. Faklagi total Sunukazaga Tini যত স্টেট টঙ্গো কম বেশ টঙ্গো আসামর টঙ্গো চিনি বিহার টঙ্গো গুজরাট টঙ্গো দিল্লিও টঙ্গো মাইক লাগি जों 41,491% जों लिस्ट माखा अब लिस्ट ताइबो बारायनाय जों खागावो ताइबो बारायनाय आबनि बागै ओ स्टैंडर्ड पर्सननि बागै जोंनि गभर्नमेन्ट जों फुल आबनि जों केयार खाय दङ जों अलरेडि जों लुखा जोंनि ट्रेन जोंनि बेंगालुरुनि अलरेडि रिसेन्टखा अर फायखा একটা ট্রেন जों फायगा प्राय 1200नि बहाय बरक तिरि फायगा खोना बहायना आं खोनावो चेन्नाइनि हयदे ट्रेन फायनाय अमाय क्लाइसिं तब जत्त जागानावनो जों मुम्बाइनि आरो जों ट्रेन तबनाय आ फ्री ट्रेन तबनाय दिल्लीनिबो तबनाय अमाय क्लाइसिं अलरेडि जोंनि जों डिसेम्बर दङ जों बनि बागै जोंनि अफिसार्स बरन जों एसाइन खायरखा बरन जों डिउटि खायरखा अफिसार नाव जवाजु खायदि तैबो जोंनि पर्टाल जे बुं लिस्ट रैरो no tini aro portal boy bejojo khaidi boni bagi ang khakago जों जे गभर्नमेन्ट जों जे मानसाक जों सामखाय दङ ते जिनि बास बाय बिसिनि बरो फाइ दङ आरो फाइनो जों बरो साइजो खाय दङ ते गोबां मासजों खोनाखा दाव एप्लिकेसन क्लाइ दङ जों जे मानसाक जों बरन तबनाय जे ट्रेन फाइनाय अब जों फ्री अफ कस्ट इभेन जों बरनो माइरो चारावो जों अलरेडि इन्डियान रेलवे बर' बाय जों सालायजाक ट्रेन सालायजाक तो माखैबा जों कायसे कक बुजिना मोजौ दाव जे निरक सिना नांगौ जे कायसे ट्रेन फायनो हांखाय जों बर' सागा कायसे होल ट्रेन बुक खायनो हांखाय मिनिमाम जों 12,000 बर' नांगौ 1200 बर' हांखायसे पेसेन्जार हांखायसे कायसे ट्रेन जों बुक खालामो ओंखाय जों कायसे जोंनि असुरंखा तरेल फर केरलाव आरो 1200 बरकाया रोनि 100-200 हाय दङ ओंखाय रोनि इवन इन दिल्ली इवन बिहार हो गुजरात हो आरो ओंखाय बरक कम ओंखाय जों कायसे ट्रेन बुक खायनो हांखाय आं खोनाखा प्राय दिनै 12,000-16 लाख रां नांगौ कायसे ट्रेन जों बुक खायनो बागै बनि बागै जों मिनिमाम पेसेन्जार 1200 जों नांगौ आरो कायसे थिनि बागै असुबिदा जे बरक 1200 बरकाया आरो ओंखाय कायसे असुबिदा दङ आफनो जों दे 3-4 स्टेट थुमुय बरक दे पेसेन्जार दे कानो अब जों चेष्टा खाय दङ आबन बागै जत्त चिनि फादा तंनाय दं निर कैसा दज्य तंदि कैसा पेशेंट तंदि जों चेष्टा खाय दङ बाहाकेन्द्र जों तबरानो बागै केबनो जों आरो जों असुबिदा खायनो बागै जों मुचुगिया तैबो जों साइमानाव चिनि फादा तंनाय दं बागै जों जे फाइनान्शियल एसिस्टेंट जों रां सुबाय दङ ताबक जरातै जों मानखा अब 1 तारिखनि रिपोर्ट मे 1 तारिखनि रिपोर्ट अदागा जों प्राय 6,773% जों अलरेडि रां हाबै रखा बरन जे मानथाय बर माखा ताबक जरातै जों अबतायबो जों हाबै दङ दुरदुर हाबै दङ ताबक जरातै जोंनि हिसाब जों मानखा जे जों 6,773%
जों रां दायो रेखा बर'नि एकाउन्ट आरो बिसिङाव जोंनि खरस संखा जोंनि रां थांखा जोंनि रिपर्टआव 2 crore 19 lakhs 453 rupees जोंनि टोटल जोंनि हिसाबंखा up to 1st May जरासि ते ओ साप्ताहे जों मायाखौ हिसाब मायाखौ आसु ग्रोते जों आने ते रिपिट खायो 2 crore 19 lakhs 453 rupees जों स्पेन्ड खायखा खरस आबादनि गभर्नमेन्ट खरस खायखा आबाद बो आं दिनै मस खालामो जुगो गोबां बरफ ताखौनो माय दंखौ जों सायमानो किन्तु आबाद बो जों रडाबां चेसा खाय दंगो फियाबा अर जों देखायजा सिनामु जुगो जों क्लियर नामु जुगो जे बरफ गोबां मचरो मिसमेच जों थांखा जों रिपोर्ट मानो जे बरफ बैंक एकाउन्ट को थाया बुम को थाया बा आरनियो जिरो रगन नखा उररि रेखा माय गोबां मा मिसमेच अबाय जों खानाका जों जतन सायमानो बैंक को तो ब्लाई स्ट्रिक्ट ओ बैंक रक्स अब डिल खायमानो बागै आबो अनेक बरफ तावखानो पेन्डिं दङ खानागो ते 2-3,000 बरफ तावखानो मायाखो तो माके तै आं कयनाय ओ जरागो इमिडिएटली नो दरसि नो एप्लिकेशन रजाय हांखाय ताकफोनो एप्लिकेशन रखमानो नि डाइरेक्ट नो तिनि वेबसाइट नो दाइ रमानो बा वेब अबनि निचिनि कंट्रोल रूम अफ नो रखमानो आनो बर रखमानो आनि WhatsApp रखमानो फियाबा नो ऑथेंटिक नो नि मांगनाय नो नि प्रेजेंट एड्रेस नो मारनाय फुल एड्रेस नो परमानेंट एड्रेस नो पारानि एड्रेस नो मारनाय तेनो नमखनि बुखानि बु मारनाय तेनो मोबाइल नंबर तेनो अकाउंट नंबर अब निजिनि एकाउन्ट नांनाय बुनि एकाउन्ट या निजिनि पर्सनल एकाउन्ट नांनाय जेब्रक एप्लिकेंट बरनि बनि बुमुंतिनो एकाउन्ट नांनाय आ एकाउन्ट बाहायनो जोंनि IFSC कोड मारिनाय अमाके जों ऑथेंटिक फुल एड्रेस मा हागेसे जों आबरनो जों रां दाइराव किन्तु फियाव जों लुखा अनेक बर एड्रेस बुल के सुइरागो अनेक बर एकाउन्ट बुल के सुइरागो अमाहाय माने बागै टेक्निकल इसे प्रॉब्लेम दंगो आमगै अनेक बर हाबियां दं हांखानागो दिनै अकक सानामसुगो जों त्रिपुरा जगो ताबो फानो जों तामसानाय दिनै कोरोना भाइरास दिनै मासा बाराय होनखानागो बेसि बाराय लिया दैबो दिनै ताबखौनो सिविलियन जे पब्लिक ताकफोनो केबो रमजायखौ आवगाय दिनै खबर काहाम जे मानजानाय र अराउन्ड माका 154 55 आवहाय मानजाखा तागुरातै 155 किन्तु बाक्सा हामखा बाक्सा अनेक हामखा फियाबा खबर अमन का हामनो जों हामनो सो सिविलियन साधारण पब्लिक नि स्थानीय ताकफोनो एकजन फनो पजिटिव मानजायखौ कोरोना भाइरास जे मानजानाय रखे बेसिबां दिनै BSF नि पर्सनल ट्रेबर फैमिली अब छिबो मानजागो किन्तु दिनै कमन सिविलियन दिनै बर बिसिङा अब ताफल कोरोना भाइरास पजिटिव मानजायखौ आमन बगे जों कोनो किरना करै जों साइमानो जे कोरोना भाइरास जों फाइट खालामनो कोरोना भाइरास अब डेन्जरस अब रोगिया जों साइमानो गफाफानो पजिटिव मानजाफानो अनेक बर हामै दङ आबाङै जों कोनो आतंकना करै कोनो किरना करै जों अबनो नायो जे जों जत्तनो एकटाख्लाय जों मा दंलायनाय जाते जों तिनि तिबा राज्यगो कोनो रिउमार्स केबो कक सेग मा दंलायनाय आं अबनो बारबानो कयो तिनि बिसिङाव बारबानो कयो जाते अ जरागो तिनि एक नम्बर सत्रंगै तिनि कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 न जों मोकाबिला माखायनाय फाइट माखायनाय अब तिनि मेन तिनि उद्देश्य अब तिनि मेन टार्गेट आबन बागै हारि जत्तनो जों तिनि गभर्नमेन्ट जे मानसा जों सबाय दंगो तैबो जों सबानाय तैबो जत तिनि पब्लिक जत NGO जे वेल विशर्स गोबां मा सबाय दंगो जों नुखा अब आं खायनो हाय जत्तनो हामबाय तै खुलुमबाय